जोबोद गोजोनथावना बाथ्रा दिनैनि बे मोनसे गोथार समाव फुंनि बाहागोआव सेरेगा फाउन्डेशन लाकी ड्र कमिटिनि मोनसे गोनां मोनसे हाबाफारि जानानै थाङो। बेवहाय गाहाय मावख' हिसाबै सेरेगा फाउन्डेशन लाकी ड्रनि मोनसे गाहाय अफिस हिसाबै दिनै बेखेवनाय जाबाय। बे बेखेवनायाव आंखौ आलासि महरै बेखेवनो थाखाय बिथांमोना खावलायदोंमोन। आं नुजाफैदों। नुजाफैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बे लाकी ड्र आरो मोनसे बराद थिनाय गेलेनाय बे हाबाफारिया जोबोद गिदिर सेरेगा फाउन्डेशन आरो सिजौ फाउन्डेशननि दैदेननायाव जि मोनसे गिदिर बराद थिनाय गेलेनाय जानो नागिरदों लाकी ड्र बेयो आसाम नाङैनो टिकेटफ्रा फाननाय जागोन। बेयो मोनसे गिदिर मोनसे थांखि लानानै सेरेगा फाउन्डेशन आरो सिजौ फाउन्डेशना खौसेयै गिदिर मोनसे हाबाफारि लादों। गिबि जि मोनसे थांखि बिथांमोना जि लादों सेरेगा फाउन्डेशन आरो सिजौ फाउन्डेशना मोननै गाहायै इन्स्टिटिउसन बिथांमोना रान खालामदों। केजिनिफ्राय डिग्रिसिम सेरेगा फाउन्डेशना सालायबाय थादों आरो सिजौ फाउन्डेशना क्लास 1 निफ्राय क्लास 10 सिम बिथांमोना स्कुल दिनै बिथांमोना रान खालामबाय थादों। बेयो मोनसे गामि सिंनि गोनां मोनसे जायगायाव दिनै फसंजादों। बिथांमोना जिहेतु कमप्लिटलि प्राइभेट गावनो सालायनाय मोनसे स्कुल। बे स्कुलाव गोबां फरायसाफोर दङ, खिन्थु फरायसाफोरनि गोनांथि जानाय बायदिसिना फेसिलिटि सुबिदाफोरखौ बिथांमोना होनो हायाखै। बेनिखायनो बे मोननै इन्स्टिटिउसना खौसेयै बे बराद थिनाय गेलेनायखौ दिनै आसामाव लानानै फैदों। बेयो गावनि मोनसे गोसोखांथावना मोनसे गिदिर हाबाफारि। बिथांमोना गावसोरनि इन्स्टिटिउसनखौ बिथांमोना स्कुल न' लुफुंनायनिफ्राय आरम्भ खालामनानै बेजों लोगोसे गावसोरजों जौगाफानायजों लोगोसेनो आरो गुबुन बिथिङाव जेरै गाहायै बिथांमोना मोनसे गाहाय आरो थांखिया बेनो जे जिहेतु बर'लेण्डआव मोनसे गिदिर सोमावसारनाय जादोंमोन। एनडिएफबिनि दैदेननायाव जि सोमावसारदोंमोन, दिनैसिम बोसोरब्रै जालांबाय। जेलाव दाबो बिथांमोना सैनांबाय थादों, थानांबाय थादों। बिथांमोननि दुखु खस्थ'खौ नुनानै बे लटारिनि गेजेरजों जि मोनसे दिनै मुलाम्फा खालामनो हागोन, बे मुलाम्फाजों बिथांमोना जेलाव थानाय न'खरफोरखौ दिनै एसे अनसुंथाइ होनानै दिनै बानजायनो सानदों। बियो बिराद गिदिर मोनसे बाख्नायथाव हाबा। बेजों लोगोसे अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव मोनसे गिदिर दिनै मोनसे हाबाफारिया बेनोदि जे बे ओनसोलाव जिहेतु एसे गोग्लैसोनाय मोनसे जायगा, जोङो मेडिकेल साइडआव गोबां दिनै दुखु खस्थ' मोननांदों, लोमजादों साजादों। सरकारि जि मोनसे सुबिदा बेफोरखौ दिनै फोलोमनो हायै समाव दिनै बेबायदि समावबो गंसे मोजां भेन्टिलेटेड दिनै एम्बुलेन्स बिथांमोना बे लटारिनि माबा मोनसे जुदि लाब जायोबा, मुलाम्फा जायोबा, बेजों दिनै बिथांमोना फ्रि मोनसे सार्भिस होनो नागिरदों। आरो बेखौ नायोब्ला बे लाकी सेरेगा फाउन्डेशन आरो सिजौ फाउन्डेशननि जिथुनाखि मोनसे गिदिर उद्योग, बियो मोनसे बाख्नायथाव मोनसे जादों। दिनै लटारिखौ आसाम नाङै जेरावबो दिनै जों नुदों,
मैखुन बेरनाय बायदि लटारि दिनै ओंखारदों मानो ओंखारदों बिनिबो गोबां खारन जानो हागौ खिन्थु बे मोनसे गिदिर खारना जाबाय मा बिथांमोननि मोनसे गिदिर खारनानो जाबाय मा जे बेवहाय जों जि नुदों बिथांमोना जि दिनै दाखालि बावै दिनैथ' जों गाहाय मावख'खौसो बेखेवदों खिन्थु दाखालि 28 थारिखआव लटारिनि गासैबो माने कुपनाव थानाय गारि घोरानिफ्राय आरम्भ खालामनानै गिदिर गिदिर लाक्जारि बाहन दिनै बिथांमोना लानानै 28 थारिखआव बेखेवखांबाय बेवहायथ' जों नुदों जोंबो फैदोंमोन नुदों माने बियो मोनसे गोमोथाव गोबां माने लाक्जारि कार बेवहाय दङ फर्चुनारा फार्स्ट प्राइस हिसाबै बेजों लोगोसे आल्ट्रा आरो सुइफ्ट आं सानख'नो हायाखै अल्ट' भेन आं सानख'नो हायाखै मटर साइकेल आरो बेबायदिनो ट्रेक्टरनिफ्राय आरम्भ खालामनानै थार गोबां दिनै बाहनफोरखौ दिनै बिथांमोना लाबोनानै दिन्थिदों बे गासैबो कुपनाव थानाय प्राइस बेखौ नोंथांमोना रायजो राजाफ्रा दिनै लानानै मदद खालामनाया मोजां दिनै सेरेगा फाउन्डेसन आरो सिजौ फाउन्डेसना हारसिंनो हाया जिहेतु बिनि मोनसे थांखियानो दिनै सामाजिक आरो ससियेल वेलफेयारनि मोनसे गिदिर थांखि स्कुलाबो दिनै बे मोनसे ओनसोलनि मोनसे हारिनि माने गोथौ मोनसे एरियायाव थानाय स्कुल बेवहाय दिनै बर' गथ'फ्रा दिनै गोजानाव फैनानै फरायनो बिथांमोना सुबिदा गैया बेबायदि मोनसे स्कुलाव दिनै फैनानै सुबिदा मोनदों आरो दिनै गोरों जायोबा स्कुलाव फरायनानै गोरों जायोब्ला बे सुबिदाखौ दिनै बिथांमोना होबाय थादों बेनिखायनो दिनै नोंथांमोना जि मोनसे बिथांमोना हाबाफारि लादों लटारि खेला होनानै बेवहाय दिनै रायजो राजाफ्रा मदद लानांगोन आरो दिनै गांसे टिकेटआव बिथांमोना 100ल' दिनै बेसेन होदों आरो बे 100जोंनो दिनै गोबां लाक्जारि दिनै गारि मथरखौ दिनै नोंथांमोना मोननो हासिगौ आसलथे जोंनि मानसिफ्रा लटारि होनब्ला है बे लटारिसोलै जेबो नङा होननानै सानफ्लांनो हागौ खिन्थु दिनै लटारिखौ सोर मोनो जों दिनै जायालै लटारिया जों लामाले मा जानो आं गोबां लाबाय गोबां बायबाय आं लटारिजों जेबो खुनु मोनसे प्राइस आंनाव सिखाङा होननानै साननो हागौ खिन्थु मानसिफ्रा ओरैबायदि गाज्रि मोनसे हुदा दङ बेबायदि जानायाव गावनि बरादखौ दिनै बिथांमोना नेवसियो आंनि बरादानो जाया आंहा खाफालानो गैखाया आं मा लटारि लानानै थाखा खरस खालामनो खिन्थु बे नङा मानसिनि जि बराद जि खाफाल बेखौ रावबो जोङो थिनो हाया नों बरादखौ जों बरादखौ मालाबा आनजाद लानांगौ थिनानै नायनांगौ आंनि बरादा मा दंमारो बेखौ दिनै जोङो फोरमान खालामनांगौ बेनिखायनो मालाबा गोबां मानसिफ्रा गांसेल' टिकेट लायो बे रिक्सावालाबो जानो हागौ बे थेला नारग्राबो जानो हागौ खिन्थु गांसे टिकेट लानायावबो दिनै लटारि जादों मालाबा फार्स्ट प्राइजबो जादों सेकेन्ड प्राइज जादों आरो गोबां बेबायदि मोननायखौ जों नुनो मोनदों दिनै बरादा मा दं जोंनि खाफालाव मा दं जों बेखौ जेबो मिथिया रावबो दिनै बुंनानै लानो हाखाया जे आं बेबायदि मोनसे जागोन बा दिनै बेबायदि मोनसे जानो हासिगौ खैफोद जागोन खिन्थु दिनै बे बरादखौ जों नायनो गोनां जायो सम बेनिखायनो जों सोरबा टिकेटखौ लायो आरो बे लानायाव सासे मानसिया खम समनि गेजेराव सानसेनि गेजेरावनो दिनै लाखपति दिनै जानो हानायनि गोबां दिनै एग्जाम्पल दङ दिनै बेखौ जोंनि बराद जोंनि खाफालखौ थिनानै नायनांगौ माने दिनै आनजाद लानांगौ जों बेखौ दिनै खावलायदों रायजो राजाफ्रा बेवहाय फै दिनै बे मोनसे गाहाय मावख' जाबाय अल आसामनि सिङाव लाकि द्र कमिटिनि सेरेगा फाउन्डेसन आरो सिजौ फाउन्डेसननि लाकि द्रनि मोनसे गाहाय मावख' बेवहाय नोंथांमोना बुकिं खालामनो हागोन टिकेट लांनो हागोन बायनो हागोन गासैबो रोखोमनि सुबिदाखौ दिनै बेवहाय जों होनाय जादों बे जाबाय बे इउटि र'डआव टाउननि खाथियावनो बे अफिसखौ
बेखेवनाय जाबाय नोंथांमोना बेवहायनो फैनानै गासैबो रोखोमनि गोसो जानाय टिकेटखौ बायनानै लानो हागोन आरो नोंथांमोना बेबायदि सासे खाफालनि बरादजों देरहासारनायजों साफा साफा ओरै गोहोगोरा मानसि जानो हानायनि मोनसे सुबिदाखौ दिनै नोंथांमोना मोनगोन। गोजोन्थों।